Ohe, Alpha, Sergiri, Mbara, Batu, Nung, Ha, Jay, Bar, Sa, Okani, Giri, Yapa, Anan, Gosar, Nunina, Ang, Sha, Gine, Angni, Binanami, Tatar, Julini, Mungai, Akayao, आइफोर आफाफोर दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबा सालियाव जुथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौबो साखि लानानै आंनि असे बिनानाव फरायना सम्पा बर'खौ बाक्सा जिल्लानि फुख्रिपार मुहुरिपारा गामिनि रबिराम दैमारि आरो इन्द्रि दैमारिनि अनजालु फिसाज्लानि आथिखालाव क'क्राझार खार गामियाव थागिरि मनेस्वर दैमारिनि आखायाव थैस' सांस'नि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि बिनानावनि जाहोनाय लोंहोनाय ada dengan Big